बे समाव बोथोरनि मोनसे गोनां रादाब जाय समाव आसामाव आबाद फोथाराव माइ गायनांगौ समाव बिगा बिगा हाया रानस्रावनानै दङ बे समाव रोजा रोजा अखा हानायनि जाहोनाव राजस्थाननि गोबां ओनसोलफोरा लोमसावदों थांनाय साननैसोनिफ्राय अखा हाबाय थानायनि जाहोनाव राजस्थाननि माखासे जिल्लानि थासारिया जेथो गोनां जानानै दङ राजस्थान रायजोनि गोबां जिल्लाफोरा आथिखालाव दैनि सिङाव कोटा, जलोर, पाली, धौलपुरनि सुबुंफोरा बयनिख्रुइबो गाज्रिसिन थासारिजों मोगा-मोगि जानांदों। गासै रायजोआव दासिम दैबानानि थासारिजों 12 सुबुंफोरा जिउ खोमानांबाय। बोथोर बिगियान बिफाननि बादिब्ला रायजोआव आरोबाव माखासे सानसिम अखा हाबाय थागोन। रिपर्टनि बादिब्ला जोधपुरनि फोथाराव खामानि मावबाय थानाय समाव मोब्लिब बोगथाबजानानै सासे आबादारिया जिउ गोमायो, सासे इलेक्ट्रिशियानाबो जिउ खोमायो। रोजा अखा हानायनि जाहोनाव पाली दैमायाव दैमानि दैया खैफोदनि सिमानिफ्राय गोजौआव बोहैगासिनो दङ। जलोर आरो जोधपुरनि रेलवे ट्रेकफोराव दै जमा जाबाय। मारवाड़ जंक्शन आरो लुनीनि गेजेरनि बांसिन जायगाफोराव ट्रेन सिबिथायफोरखौ दोनथ'नाय जादों। चम्बल दैमायाव कोटा बान्दोनि मोनसे बाहागोखौ खुलिनानै 2 लाख क्यूसेक दै हगारनाय जादों जायनि जाउनाव कोटानि गोबां ओनसोलफोरा दैजों लोमसावनाय जादों। राजस्थाननि गिबि मन्थ्रि भजनलाल शर्माया जिल्ला मेजिस्ट्रेटफोरखौ सांग्रां थानो बिथोन होदों आरो गोबां जिल्लाफोराव रेड एलार्ट फोसावनाय जादों। बे समाव बोथोरनि मोनसे गोनां रादाब जाय समाव आसामाव आबाद फोथाराव माइ गायनांगौ समाव बिगा बिगा हाया रानस्रावनानै दङ बे समाव रोजा रोजा अखा हानायनि जाहोनाव राजस्थाननि गोबां ओनसोलफोरा लोमसावदों थांनाय साननैसोनिफ्राय अखा हाबाय थानायनि जाहोनाव राजस्थाननि माखासे जिल्लानि थासारिया जेथो गोनां जानानै दङ राजस्थान रायजोनि गोबां जिल्लाफोरा आथिखालाव दैनि सिङाव कोटा, जलोर, पाली, धौलपुरनि सुबुंफोरा बयनिख्रुइबो गाज्रिसिन थासारिजों मोगा-मोगि जानांदों। गासै रायजोआव दासिम दैबानानि थासारिजों 12 सुबुंफोरा जिउ खोमानांबाय। बोथोर बिगियान बिफाननि बादिब्ला रायजोआव आरोबाव माखासे सानसिम अखा हाबाय थागोन। रिपर्टनि बादिब्ला जोधपुरनि फोथाराव खामानि मावबाय थानाय समाव मोब्लिब बोगथाबजानानै सासे आबादारिया जिउ गोमायो, सासे इलेक्ट्रिशियानाबो जिउ खोमायो। रोजा अखा हानायनि जाहोनाव पाली दैमायाव दैमानि दैया खैफोदनि सिमानिफ्राय गोजौआव बोहैगासिनो दङ। जलोर आरो जोधपुरनि रेलवे ट्रेकफोराव दै जमा जाबाय। मारवाड़ जंक्शन आरो लुनीनि गेजेरनि बांसिन जायगाफोराव ट्रेन सिबिथायफोरखौ दोनथ'नाय जादों। चम्बल दैमायाव कोटा बान्दोनि मोनसे बाहागोखौ खुलिनानै 2 लाख क्यूसेक दै हगारनाय जादों जायनि जाउनाव कोटानि गोबां ओनसोलफोरा दैजों लोमसावनाय जादों। राजस्थाननि गिबि मन्थ्रि भजनलाल शर्माया जिल्ला मेजिस्ट्रेटफोरखौ सांग्रां थानो बिथोन होदों आरो गोबां जिल्लाफोराव रेड एलार्ट फोसावनाय जादों।